जेबो आंखाल गैयै रायजो जाबोदोंमोन। बर'नि रमान हांखो बिनायावबो बाहागो लादोंमोन। रोंसारि सनिराम बसुमतारी आब'मोना एमबि सार्केसखौ लाफानानै गोबां जायगायाव दिन्थिदोंमोन आरो जोंनि गामिया धोरोम हिसाबै श्रीमन्त शंकरदेवनि नाम हरदोंमोन आरो आब'मोन जुबि सैलारिमोना नाम हरनो थाखाय गोबां जायगायाव थांदोंमोन। फै बिदिब्ला जोंनि माहारा गामिनि सुंद' जारिमिनखौ नैबे मेथाइनि गेजेरजों नायनोसै। फै Dengan daso? Oh, daso. Bagaimana gurin lagi tu? Bagaimana ini saya ada? Dengan mana? Ada pilihan yang no? Oh, ang mahal fruit na hingga. Deh.
उपेन्द्रनाथ ब्रह्मनि एबसुनि बड'लेण्ड सोमावसारनायाव जोंनि गामिया बाहागो लादोंमोन। बै समावनो 1989 मायथाइनि 15 आगस्तआव सुथुरफ्रा जोंनि गामिखौ सावनानै सेवहांगार खालामनानै गालाङो। एफा-एनै गोबाय गेग्रेबाबो न' लुनानै रायजो जायो आरो सुबुंसा बसुमतारी, सन्जय सरगियारी, सुरेन बसुमतारी बिथांमोननि नाजानायाव दैदेननायाव जोंनि गामियाव फिन सिजौ बाथौखौ गायजेनो आरो खाथि खालानि गामिफोरावबो गायना हैनायजों लोगोसे बाथौ धोरोमनि आरज मेथाइफोरखौ फोरोंहैदोंमोन। फैदो बिदिब्ला दासिम